हेलो फरायसाफोर, दिनै जों आखान्थिथामनि सोमोन्दै सावरायगोन। आखान्थिथामा माखौ बुङो, मोनसे आखान्थिथामाव मा मा थायो, बेसिक कनसेप्ट आखान्थिथामनि गुदि गियान, बिनि सोमोन्दै जों दिनै सावरायगोन। फै बिदिब्ला आखान्थिथाम होननानै बुङोब्ला जों माखौ बुजियो? दोंथाम हांखो खोन्दोजों दाजानाय खोबथे एबा फांथेनानै दोनजानाय सावगारिखौ मा होनो? आखान्थिथाम होननानै बुङो। मा होनदों? दोंथाम हांखो खोन्दो। दोंथाम हांखो खोन्दोजों दाजानाय खोबथे एबा फांथेनानै दोनजानाय सावगारिखौनो आखान्थिथाम होननानै बुङो। बे मोनसे आखान्थिथाम, दोंथाम हांखो खोन्दोजों बे मोनसे आखान्थिथाम, बेबो मोनसे आखान्थिथाम। मा बुंदों? दोंथाम हांखो खोन्दोजों दाजानाय खोबथे जानाय एबा फांथेनाय सावगारिखौनो आखान्थिथाम बुङो। मा होनदों? बे दोंथाम हांखो खोन्दो, मोनसे मोननै मोनथाम दोंथाम दङ बाव, बे दोंथाम हांखो खोन्दोजों खोबथेनानै दोनजानाय महर एबा सावगारिखौनो मा होननानै बुंदों? आखान्थिथाम होननानै बुंदों। दा मोनसे आखान्थिथामाव मा मा थानो हागौ? हमनानै लादो बे मोनसे आखान्थिथाम ए बि सि। बे मोनसे आखान्थिथाम ए बि सि। मोनसे आखान्थिथामाव ए बि सि सि ए गासै मोनथाम आखान्थि थायो। ए बि आ मोनसे आखान्थि, बि सि आ मोनसे आखान्थि आरो सि ए आ मोनसे आखान्थि। आरो मा थाबावो? मोनथाम खना। खना ए, खना बि, खना सि। आरो मा थाबावो बावहाय? मोनथाम थिखिनि बिन्दो, ए थिखिनि बिन्दो, बि थिखिनि बिन्दो आरो सि थिखिनि बिन्दो। अब्ला मा? जों मोनबाय मोनसे आखान्थिथामाव मा दङ? मोनथाम आखान्थि ए बि मोनसे आखान्थि, बि सि आखान्थि आरो मा? ए सि मोनसे आखान्थि। बेयो मोनथाम आखान्थि। आरो मा मोनखो? मोनथाम खना। मोनसे आखान्थिथामाव मा थायो? मोनथाम खना। खना ए, खना एखौ जों लिरनो हायो खना ए, खना एखौ बि ए सि। बियो जों खना एखौ मा लिरनो हागोन? बि ए सि। जे बे खनाखौ दिन्थिनांगौ बे खनाखौ जोङो मा? गेजेराव होनांगौ। खना बिखौ जों दिन्थिनो हागोन खना बि समान समान मा? ए बि सि। बियो खना बिया गेजेराव। खना सिखौ जों लिरनो हायो खना ए सि बि। अके? थिग बिदिनो मोनसे आखान्थिथामाव मा दंबावो? मोनथाम थिखिनि बिन्दो। थिखिनि बिन्दो ए, थिखिनि बिन्दो बि, नैबे आरो थिखिनि बिन्दो सि। अब्ला जों मोनबाय मोनसे आखान्थिथामाव मा मोनखो? मोनथाम आखान्थि, मोनथाम आखान्थि, मोनथाम खना, आरो मा? मोनथाम थिखिनि बिन्दो। मोनसे आखान्थिथामाव मा थायो? आरो मोनथाम थिखिनि बिन्दो। आरो मा होनदों? मोनसे आखान्थिथामनि खना मोनथामनि दाजाबगासैया मा जायो? गोसोआव ला, 180 डिग्रि। गोसोआव लाथारनांगोन। जायखिजाया आखान्थिथामनि खना मोनथामनि दाजाबगासैया मा जायो? 180 डिग्री, 180 डिग्री। खना ए, खना बि, खना सि बे मोनथामजों दाजाबोब्ला मा मोनगोन? 180 डिग्री। अके?